Hello logofer, गिबियावनो बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायग्रोनाय जाबाय। जों दा बे भिडिअ'आव सावरायगोन जेनाखि जाना थांखांनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि जेनाखि जाना थांखांनाय बे जाना थांखांनाय आनजादनि मेथ्स कुइसननि सायावहाय सावरायगोन। बेवहाय माखासे कुइसनफोर लादों कालेक्ट खालामनानै। माबाफोर कुइसनफोराहाय गोरोन्थि थालांनो हागौ। नोंथांमोनाहाय जुदि माबाफोर थालांनाय नुदोंब्ला कमेन्ट बक्सआवहाय बुंहरबानो जाबाय। फार्स्ट कुइसनाव होनाय दङ गाहायनि बबेया देरसिन हुइच अफ द फलोइं इज लार्जेस्ट होननानै बुंदों बेवहायना। अप्सनाव दङ 11/12, बिनिफ्राय 12/13, बिनिफ्राय दङ 13/14, बिनिफ्रायबो दङ 14/15। बेवहाय जोङो नायनानै जेनाखि नुबाय जेनाखि बिसोरनि फारागथि बिसोरनि जेनाखि फारागथि जों बेवहाय नायनानै मा नुदों गासिखौबो जोङो 1 नुदों जोंना। बेवहाय फारागथिया मा जाना दङ 1, बिनि फारागथियाबो 1, बिनि फारागथियाबो 1, बिनि फारागथियाबो 1, बिनि फारागथियाबो 1। माने बेवहाय जोङो बोखावखोन्दोआव जब आरो फान जब आरो फान बिसोरनि फारागथिया बेसेबां 1। जेब्ला फारागथिफ्राहाय समान समान जायो, जेब्ला फारागथिया बिसोरनि फारागथियाहाय मा जागोन बेबायदि समान जागोन समान जायोब्ला बेवहाय मा जायो गाहायावहाय गाहायावहाय जाय अनजिमाया देरसिन जाय अनजिमाया देरसिन बेनो मा जागोन बेवहाय देरसिन जागोन मिथिबायना। बेवहाय मा जागोन जाय देरसिन नैबेवहाय जेनाखि देरसिन अनजिमा दं बेनो मा जागोन बेवहाय देरसिनाहाय जागोन आरो। होमबा बेवहाय जिहेथु बेवहाय देरसिन अनजिमा दङ जाय देरसिन अनजिमा दङ बेनो मा जागोन होनना बुंदों देरसिन अनजिमा मा जागोन होनबा जोंनाहाय 14/15 मा जागोन देरसिनाहाय जागोन बियो। दानिया नेक्स्टआव दं which of the following is a factor of the polynomial x² minus x minus 2। माने गाहायनि बबेया बां बिदाब x² minus x minus 2 नि मोनसे सानजाबगिरि। बेवहाय अपसन दङ, अपसनखौ मिथियासै, अब्ला बेखौ बानायना नायोब्ला जों मा जागोन बेवहाय सानजाबगिरि बिजिरनायजों जों बेवहाय थोंजोङै बानायबाबो मिथियो जे बेवहाय मा दङ 2 दङ, बेवहाय जेबो थाफादेर गैया होमबा 2 दङ जिहेतु बेवहाय दङ माइनास मा दङ 1 मोननांगौ जोङो। होमबा जोङो जेब्ला सानजाबगिरि बिजिरगोन 2 माइनास मा जागोन बेयो 1, 2 माइनास 1 जिहेतु 2 माइनास 1 जायोबा 1 मोनगोन, नाथाय बेवहाय जोंहा मा मोननांगौ माइनास 1 मोननांगौ। होमबा मा जागोन जोङो माइनास 1 प्लास मा जागोन बियो 2 जागोन बियो। जिहेतु माइनास 1 आरो 2 दङ होमबा मा जागोन मोनसेया x प्लास 1 आरो मोनसेया मा जागोन x माइनास 2 जागौमोन बे एन्साराहाय x प्लास 1 आरो x माइनास 2। जेब्ला जेखौ बानायथारबाबो जाबाय बेखौहाय बेखौ जों बानायथारदो। बानायबा जोंना मा जागोन बेवहाय दिहुनोबा x², जिहेतु जोङो सानजाबगिरि बिजिरनांगौ x² थाफादेरजों जोङो 2 खौ सानजाबनांगौ बेनिफ्राय बिसोरनि सानजाबगिरिजों नैबे गेजेरनिखौहाय मोननाय जानांगौ। होमबा 1 जों 2 जों सानजाबा 2 2 जों जोङो 2 into 1 मोनो जोङो। दाना नैबे फेक्टर नैबे जेनाखि मा होनो बेखौ सानजाबगिरि, बे सानजाबगिरिजों जोङो मा खालामोब्ला जोङो नैबे गेजेरनि माइनास 1 खौ मोनगोन जों होमबा जोङो मा खालामनांगोन माइनास 2 प्लास 1 खालामबा मा मोनगोन जोङो माइनास 1 मोनगोन जों बेयाव मा जागोन माइनास 2x प्लास 1 जों x सानजाबा x आनो जायो माइनास 2 बियो मा जागोन बेवहाय x कमन लायोबा x माइनास 2 आरो बेयावहाय जिहेतु जों मा कमन लानांगौ प्लास 1 कमन लागोन जों प्लास 1 कमन लायोबा मा जागोन बेवहाय जेब्ला जोङो प्लास 1 कमन लाबाय अब्ला मा जागोन प्लास 1 कमन लानाय लोगो x माइनास 2 मा जागोन बेवहाय x माइनास 2 x माइनास 2 x माइनास 2 आरो मोनसेया मा जागोन x प्लास 1। होमबा नै बेखौ थोंजोङै बेबायदि मोनबाय जों मा जागोन एन्साराहाय x माइनास 2 x प्लास 1 नङाबा x प्लास 1 x माइनास 2 आहाय कारेक्ट एन्साराहाय बिनियाहाय। ओमफ्राय नेक्स्टआव दङ रुट अभार 1 2 9 6 नि समा बेसेबां दङ x² दङ। जों मा मिथियो नैबेनि बर्गदा दिहुनना लादो, जोङो x नि मानखौ दिहुननांगौ। बिनि मानखौ दिहुननांगौ मा जागोन बेवहाय माखौ स्कुवेर खालामबा जों 12 मोनो, जोङो 12 मोना, जोङो 12 नि दुइसिनखौ मोनगोन जों होमबा मा जागोन 3 सानजाब 3 मा जायो 9 जायो। दाना जों मा मोनथिगौ बेवहाय जिहेतु 6 दङ मुंसेयावहाय 6 दङ, जे माखौ स्कुवेर खालामबा जों 6 मोनो मुंसेयावहाय 4 आरो 6 खौ जोङो स्कुवेर खालामबा मा मोनो जोङोहाय 6 मोनो जेरैहाय 4 सानजाब 4 16 आरो 2 सानजाब 2 36, जे मुंसेयाव 6 मोननाय जानांगौ। दाना जोङो 4 आरो 6 बिसोर मोननैनि गेजेरावहाय बबे मोनसेखौ होगोन जोङो, जेखौ होनानै जोङो मोनगोन जों बेखौ नायबानो जाबाय। होमबा जोङो बेवहाय मा जागोन 36 जागोन बेनि बर्गदायाहाय 36 इज इकुवेल टु मा जागोन बेवहाय x²। दाना x² नि बर्गदा माने x नि बेवहाय x² दंना, होमबा जोङो x नि मानखौ दिहुननांगौ जोङो बेवहाय 36 इज इकुवेल टु x, बाट जोङो थोंजोङै बानायबानो जाबाय जे बेवहाय जिहेतु मा दंखायो x² दं बेना, होमबा x नि मानखौ दिहुननांगौ मा जागोन जिहेतु बेयाव स्कुवेर दं x नि मानखौ दिहुननांगौ होमबा मा जागोन रुट अभार जागोन बिनि बर्गदा दिहुननांगोन जोङो। होमबा मा जागोन बेलाय 6², होमबा मा जागोन x² जागोन बियो होमबा मा जागोन बेवहाय थोंजोङै बानायदो, होमबा बानायबा मा जागोन x नि भेलुआ मा जागोन बेवहाय 36 नि बर्गदाया मा जागोन 6, होमबा x नि माना बेसेबां जागोन बेवहाय 6 जागोन बियो। ओमफ्राय नेक्स्ट दङ बेवहाय मा दङ 4/5 प्लास माइनास 3/10 इज इकुवेल टु x प्लास 1 बिनिफ्राय हाफ माने 5 बाहागोनि 4 दाजाब
बेनिफ्राय ब्रेकेटनि सायाव मा दङ जि बाहागोनि दानख'थाम समान x दाजाब से गथा 2 बाहागोनि सायाव अब्ला x नि मानखौ दिहुननांगौ ना होमबा जों थोंजोङै बानायदो बेवहाय 5 आरो 10 नि एलसिएम लादो दुवासा लादो मा जागोन बे 10 होमबा 5 जों जोङो मा सानजाबा 10 मोनो जोङो 2 जों गोजौनि 4 जों सानजाबा मा जागोन बेयो 8 दानियावहाय प्लास आरो माइनास मा जायो माइनास होमबा जिहेतु 10 जों 1 सानजाबा जोङो 10 जों 1 सानजाबा 10 मोनो जोंना होमबा 1 जों गोजौनि माइनास माइनास माने 3 खौ सानजाबा मा जागोन बेयो 3 होमबा ओरै मा जाबाय x आरो जों नंलाय बेखौ खन्थ्रलाव मा जागोन बेवहाय 2 जों 1 सानजाबदो ओमफ्राय 1 जों दाजाबदो होमबा 2 into 1 plus 1 मा जागोन बेयो 3 होमबा 3 बाय मा जागोन बेयो 2 3 by 2 जाबाय बेयो ना दानिया 8 निफ्राय जिहेतु जोङो 8 निफ्राय जोङो 3 दानख'गोन 3 दानख'बा मा जागोन 5 जों 5 जायोबा मा जागोन जिहेतु मा मोनगोन जोङो 5 by 10 मोनगोन जोंना 5 by 10 खौ जों जुदि रानो अब्ला मा जागोन 1 by 2 जागोन बेयो 1 by 2 जेब्ला जोङो नैबेखौहाय आगदा बेखौ फारसेखै लाबोयो ओरैजाय समानथिनि फारसेखै लाबोगोन मा जागोन माइनास जाफैगोन बेयाव मा जागोन बेयो x दानिया मा मोनगोन जों जिहेतु इयावहाय मोननैबो मा दङ हा मा होनो गाहायावहाय 2 2 दङ ना मा दुवासे 2 आनो जागोन बेवहाय 1 minus 3 मा जागोन 1 minus 3 खौ बानायबा जोङो मा मोनगोन बेवहाय -2 by 2 is equal to मा जागोन -1 होमबा एन्सारा मा जागोन बेवहाय -1 जागोन बिनि एन्साराहाय -1 दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ जुदि a by b नि मानाहाय 8 by 6 अब्ला 6a plus 2b by 4a minus 2b खौहाय दिहुननांगौ ना बिनि माना बेसेबां जायो बेयावहाय नाय याव दंमोन जिहेतु याव मा दङ a by b is equal to 8 by 6 ना होमबा मा खालामनांगौ 6a plus 2b divided माबाखौ दिहुननांगौ 4a minus 2b खौ दिहुननांगौ जिहेतु एखौहाय थोंजोङै बानायदो 8 a खौहाय 8 लादो आरो b खौहाय मा लादो 6 होमबा जिहेतु 6a दङ ना होमबा a आ बेसेबां बेवहाय 8 थ' सानजाबदों बेसेबां जायो 48 ना प्लास 2b b आहाय मा 6 2 प्लास मा जागोन बेयो 6 12 जाबाय 4a मानि a आहाय बेसेबां 8 होमबा बेसेबां जागोन 32 minus 32 बेनिफ्राय 2b माने मा 2 into 6 ना होमबा बेसेबां जागोन बेयो 12 होमबा मा जागोन बेयो 60 बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसेबां जागोन बेयो 20 ना होमबा दानोबा बेसेबां मोनगोन जोंनियावहाय 3 होमबा मा जागोन एन्साराहाय बेनियाहाय 3 जागौमोन बियोहाय नेक्स्टआव दं what percent of 1.5 kg is 7.5 ग्राम माने 1.5 kg नि बेसेबां जौखोन्दोआ 7.5 ग्राम जागोन जे जों मा मिथिगौ 1 kg नि समान जों मिथिगौ जे जोङो 1 kg नि समान 1000 ग्राम होननानै जों मिथिगौ जोंना 1 kg नि समान 1000 ग्राम होननानै जोङो मिथिगौ बेयावहाय मा जागोन जिहेतु बेयावहाय मा जागोन 1.5 नि समान मा जागोन बेवहाय 1500 मा जागोन बियो 1500 मा जागौमोन बियोहाय ग्राम जागौमोन बियो ना 1500 मा जागौमोन बियो ग्राम जागौमोन जिहेतु बेवहाय दानिया मा दङ पइन्ट दं बियो ना माने बेवहाय 15 खौ सानजाबा 15000 जागौमोन जिहेतु बेवहाय माने दशमिक आहाय माने दशमिकनि आगदाथिं मोनसे अनजिमा दं बेखायनो जों लाथिख'खौ मोनसे गारबाय जोङो ना मा जागोन बेवहाय 1500 ग्रामनि समान मा जागोन बेवहाय 7.5 ग्राम 7.5 ग्राम माने 75 ग्राम होननाय लोगो लोगो बेवहाय मा जागोन लाथिख' मोनसे बारायबावगोन बेवहाय मा जागोन बियो 100 माने बेवहाय जोङो दशमिकखौ बोखारनाय लोगो लोगो मा जागोन गोजौआव जिहेतु दशमिकखौ बोखारदों जोंना होमबा गाहायाव मा जागोन लाथिख' मोनसे होनांगोन जिहेतु मोनसे बोखारदों जोंना मोनसेनि आगदाथिं जोङो बारहोहरदों नालाय जुदि गाहायावहाय जोङो दशमिकखौ बोखारनायबा गोजौआवहाय मा जाहैगौमोन बियो लाथिख' मोनसे बारायगौमोन ना होमबा इजोंसो दानदो केन्सेल खालामदो ना होमबा एखौहाय 15 जों रानोबा बेसेबां जागोन बेवहाय 5 15 जों रानोबा एखौ 10 होमबा 10 जिहेतु जोङो 10 जों 5 खौ राननांगौ बेवहाय लाथिख' मोनब्रैसो दङ लाथिख' मोनसे दं बेखायनो मोनसेनि सिगाङाव मा जागोन दशमिक जागोन होमबा मा जागोन 0.5% जागोन बेना 0.5% जागोन बिनियाहाय जौखोन्दोआहाय नेक्स्ट the total surface area of a cube is 96 centimeter square the volume of the cube is माने गासै माने मोनसे कनक ना क्यूब माने मा कनक मोनसे कनकनि टटेल सारफेस एरिया माने गासै बिखुं दब्लायथि ना टटेल सारफेस एरिया माने नोङो गासै बिखुं दब्लायथि ना गासै बिखुं दब्लायथि टटेल सारफेस एरिया माने मा नोङो गासै बिखुं दब्लायथि बे गासै बिखुं मोनसे कनकनि गासै बिखुं दब्लायथिया बेसेबां नोङो 96 सेन्टिमिटार स्क्वायर दा भलिउम अफ दा क्यूब इज माने मा खालामनांगौ बेवहाय कनकनि जोङो मा खालामनांगौ रोजा गासैखौ दिहुननांगौ जिहेतु जोङो बेवहाय टटेल सारफेस एरिया ना टटेल सारफेस एरिया बेखौ जों मा मिथियो जोङो टटेल सारफेस एरिया फर्मुलायाहाय कनकनियाहाय मा जायो 6a स्क्वायर जायो बेवहाय 6a स्क्वायर माना होनाय दं जों थोंजोङै बानायनो हायो 6a स्क्वायर इज इक्वल टु 96 होबानो जाबाय ना बेनिफ्राय जोङो 6 जों एखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 16 मोनगोन जोङो 16 नि बर्ग'देया मा जागोन बेवहाय 4 4 सानजा 4 6 ना होमबा a नि माना बेसेबां जागोन बेवहाय a नि माना बेसेबां जागोन बेयाव 4 हा a नि माना 4 जिहेतु नाय
नोंसोर आथुद्राय जाबाय होबाय थायोना एसे लासै बुंलांसै आथुद्राय जाफ्लांबाय थायो बेवहाय मा जायो 6a स्क्वायर समान 96 6 जों रानबा बेसेबां जागोन बियो 16 ना दानिया जिहेतु a खौसो दिहुननांगौ जोङो होमबा मा जागोन बेवहाय स्क्वायर ना मा जागोन a नि माना बेसेबां जागोन बेवहाय 4 जों थोंजोङै मिथियो जे स्क्वायर दङ नालाय बिनि बर्गखौ दिहुननांगौ जोङो a खौ दिहुननांगौ बे डाइरेक्टहाय बानायनानै लानो हायो जोङो बेखौहाय नेखौ बिदि लिरबावलायालासिनो थोंजोङै a नि मानाहाय 4 जिहेतु a नि माना 4 मोनबाय दाना जोङो किउब दिहुननांगौ मा होनो सरि किउबनि जोङो मा खालामनांगौ भलिउम दिहुननांगौ भलिउम दिहुननाय फर्मुलाया मा जायो a किउब माने बेवहाय 4 किउब होमबा जोङो 4 4 मोनथाम सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 63 मोनगोन होमबा बिनियाहाय 63 सेन्टिमिटार किउब जागोन बिनि एन्साराहाय नेक्स्टआव दं दा रेशिय' अफ दा रेडि अफ टु सार्कोल इज 2:3 दा रेशिय' अफ दा एरियास अफ दा टु सार्कोल इज जे मा होनदों मोननै बेंखननि सखावफोरनि रुजुथाय रेडि मानि रेडियासनि बांसानद्राय बियो ना रेडियासनि बांसानद्राया जाहैबाय रेडि माने बेवहाय मोननै बेंखननि सखावनि रुजुथाया मा होनदों 2:3 अब्ला मा खालामनो थिनदों दा रेशिय' अफ दा एरियास अफ टु माने मोननै बेंखननि मा होनो दब्लायथिनि रुजुथाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ बा रुजुथायखौ जोङो दिहुननो नांगौ जों ना बेयावहाय होनाय दङ जे मोननै बेंखननि जेनाखि रुजुथाय मा होनो मानि रुजुथाय बियो सखावनि रुजुथाय मोननै बेंखननि मा होनदों सखावफोरनि रुजुथाया बेसेबां 2:3 होमबा जोङो मोनसे बेंखननि रुजुथायखौ मा हमबाय जोङो सखावखौहाय हमबाय जोङो R1 ना बिनि माना 2 आरो मोनसेनिखौ जों हमबाय R2 निखौ बेसेबां हमबाय जोङो 3 हमबाय जोङो ना माने जों बेयावहाय दं मोनसे 2x 3x हमना लानो हायो जोङो सपोज 2 हमबाय मोनसेखौ 3 हमबाय जों ना दाना बिसिनि एरिया सार्कोलनि एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा सार्कोलनि जेनाखि मा होनो दुलुरनि जेनाखि मा होनदों बेवहाय दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा पाइ आर स्क्वायर बे पाइ आर स्क्वायर आरो पाइ आर स्क्वायर जों मा खालामनांगौ रुजुथाय दिहुननांगौ जोङो रुजुथाय माने बोखाव खोन्दो बेना पाइ आर स्क्वायर पाइजों पाइ केन्सेल जाखाबाय आरो मा जागोन बेवहाय मोनसेया 2 स्क्वायर आरो मोनसेया मा जागोन 3 स्क्वायर मा जागोन बेवहाय मा दङ बेवहाय होमबा 4 रेशिय' मा जागोन बियो 9 माने 2 खौ स्क्वायर खालामबा 4 3 खौ स्क्वायर खालामबा 9 होमबा 4 रुजुथाय मा जागोन 9 बिनि फिननाया मा जागोन 4 रुजुथाय 9 The area of an equilateral triangle with the length of the side of 12 cm is मा होनदों मोनसे 12 सेन्टिमिटार आखान्थि गोनां ना मोनसे 12 सेन्टिमिटार आखान्थि गोनां गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि जोङो दिहुननांगौ दब्लायथिया बेसेबां बेखौहाय जे गोरोब आखान्थिथाम होननाय लोगो लोगो मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जागोन बेवहाय समान जागोन होमब्ला जोङो बिनि मा खालामनांगौ एरिया दिहुननाय फर्मुलाया मा जायो 3/4 a स्क्वायर जागोन 3/4 a स्क्वायर जिहेतु बेवहाय √3/4 a स्क्वायर होमबा √3 बेवहाय मा दङ 4 into a नि माना बेसेबां a मानि मा साइड साइडआहाय बेयाव मा दङ 12 होननाय लोगो लोगो बेवहाय गासिबो समान जाजोबगोन 12 जाजोबगोन बेना बेखायनो a स्क्वायर मानि मा 12 into 12 मा 4 जों 12 खौ रानबा 3 जों 12 जों 36 जों √3 जों 36 into √3 होमबा 36 √3 मा जागोन बेवहाय 36 √3 सेन्टिमिटार स्क्वायराहाय मा जागोन बिनियाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो नेक्स्टआव दङ दा HCF and LCM of two numbers are 2/5 and 2/5 into 7/3 by 7 cube respectively. If one of the two number is 2/7 then other number is मा होनदों मोननै अनजिमाफोरनि दियासा आरो दुआसाया फारियै 2 बेनिफ्राय 5 ना 2^5 आरो 2/5 7 cube जुदि मोनसेया मोननै अनजिमानि मोनसेया 2/7 अब्ला गुबुन मोनसेया मा जागोन जे जों मा मोनथियो मोननै अनजिमानि सानजाब गासैनि समान मा जायो दियासा आरो दुआसा जायो ना दियासा सानजाब दुआसा माने दियासा सानजाब दुआसा मा जायो मोननै अनजिमानि सानजाब गासै एबा मोननै अनजिमानि सानजाब गासैनि समान मा जागोन दियासा सानजाब दुआसा होमबा मोननै अनजिमायाव जोङो मोनसेखौ हमबाय जोङो बेवहाय मोनसे होनाय दंखायो 2/7 दंखायो मोनसेयाहाय ना गुबुन मोनसेखौ हमबाय जों साप'ज x बा a हमबाय जोङो ना बेनिफ्राय मा जागोन बेवहाय HCF into LCM जायो होमबा 2/5 into 2/5 बिनिफ्राय into 7 क्यूब ना बेखौ इनटु होआबाबो जायो बेखौहाय जिहेतु इनटु होआखै बेवहाय ना इनटु दंमोन खोमा कुइसनावहाय गोरोन्थि जाबाय खोमा ना बेवहाय टाइप खालामनाया जिहेतु इनटु दंबा इनटु होबानो जाबाय बेवहाय ना
दाना जों मा खालामनांगौ जिहेतु मोनसे अनजिमाखौ दिहुननांगौ होमबा जों बेखौहाय लिरलायालासिनो जोङो नैबे लाइनखौ लिरलायालासिनो थोंजोङै रानबानो जायो जे जेब्ला जों मोनसे अनजिमाखौ दिहुननांगौ जायो जोङो देयासा आरो दुआखसाखौ सानजाबनानै होखानाय अनजिमाजों जोङो थोंजोङै रानबानो जाबाय ना होखानाय अनजिमाजों जोङो थोंजोङै रानबानो जाबाय होमबा बेयावहाय 2 पावर 5 into 2 पावर 5 into 7 क्यूब बेयावहाय 2 पावर 7 दङ बेयावहाय नाय 2 पावर 7 नैयाहाय 7था दङ आरो बेयावहाय माने 2 पावाराहाय 7 जानाय लोगो डिग्रिया 7 जानाय लोगो माने नैयाहाय गासै 7था होनाय 7था बेयावहाय नैया 7था होननाय जादों बेयावहाय नैयावहाय नाय नैया मोनबा नैया मोनबा 10था दङ बेयावहाय ना नैया जिहेतु 10था दङ बेयावहाय होमबा 10थायाव जोङो मा खालामनांगोन नै जिथाखौ जोङो नै स्निथाजों राननांगोन ना होमबा 10थानि गेजेराव मा जागोन बेयावहाय स्निथा दानोबा मोनबेसे थागोन मोनथाम ना होमबा 2 पावर 3 into मा जागोन 7 क्यूब जागोन बेयावहाय ना 2 पावर 3 मा जागोन बेयावहाय 7 2 क्यूब into 7 क्यूब दानिया नेक्स्टआव मा दङ the circumference of a circle of radius 7 cm is used to contract a square the length of the side of the square is मा होनदों बेवहाय मोनसे बेंखन आरोना 7 सेन्टिमिटार सखावनि जेनाखि 7 सेन्टिमिटार सखावनि मोनसे बेंखननि 7 सेन्टिमिटार सखाव गोनां जेनाखि सोरगिदिं सिमा बे सोरगिदिं सिमाजों मा खालामनांगौ मोनसे बर्ग दब्लाय बानायनांगौ बेनिफ्राय जोङो मा खालामनांगौ बेवहाय बै बर्ग दब्लायनि आखान्थिया बेसेबां जागोन बेखौहाय दिहुननांगौ जे मा होनदों मोनसे बेंखन बे बेंखन 7 सेन्टिमिटार गोनां 7 सेन्टिमिटार सखाव गोनां बे बेंखननि सोरगिदिं सिमाजों मा खालामनांगौ नोङो मोनसे मा खालामनांगौ स्कुवेर बानायनांगौ माने बर्ग दब्लाय बानायनांगौ अब्ला नैबे बर्ग दब्लायनि आखान्थिया बेसेबां जागोन बेखौहाय दिहुननांगौ ना होमबा बेयावहाय मा जागोन बिनि सोरगिदिं सिमा मा जागोन समान जागोन ना जाया जिहेतु बिनि सोरगिदिं सिमाजोंनो बेयावहाय मा खालामगोन बे बर्गखौ बानायगोन जोङो ना होमबा बेयावहाय मा जागोन बिनि सोरगिदिं सिमा मा जागोन समान जागोन होमबा बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया मा जायो 2 पाइ आर ना सोरगिदिं सिमा दिहुननाया मा जागोन 2 पाइ आर आरो बेनिफ्राय बिनि सोरगिदिं सिमा दिहुननाया मा जागोन बर्गनियाहाय बा स्कुवेरनियाहाय 4a जिहेतु बेयावहाय मा दङ बिनि जेनाखि सखाव आरनि माना होनाय दं बेसेबां 7 बेयाव मा जाबाय 7 इज इकुवेल टु मा जागोन 4a बा 7 जों 7 केन्सेल जाबाय ना बेयावहाय नाय 2 जों 2 सानजाबा 22 जों सानजाबा 44 खौ जोङो 4 जों जाबा बेसेबां मोनगोन जोङो 11 होमबा इनि माना बेसेबां जागोन बेवहाय 11 होमबा ए मानि मा बेवहाय एया जाबाय बर्गनि आखान्थि होमबा बर्गनि आखान्थिया बेसेबां जागोन बेवहाय 11 सेन्टिमिटार हा 11 सेन्टिमिटार जागोन बिनियाहाय फिननाया नेक्स्टआव दङ 200 नि 200 जौखोन्दो 200 नि 200 जौखोन्दो दोङो बेवहाय ना जोङो बेवहाय 400 होननानै मिथिखागोन अब्लाबो जोङो 200हाय बेवहाय बानायदों ना मा जागोन 100 होमबा बेवहाय लाथिख' मोननै जों लाथिख' मोननै दानबाय 2 जों 2 सानजाबा बेसेबां 4 लाथिख' मोननै दं नालाय 400 बियो ना बेबायदि बेनिफ्राय बेयावहाय मा होनदों द नाम्बार रिप्लेस द कुइसन मार्क इन द इकुवेशन इस नैबे कुइसन मार्कआवहाय मा होयोब्ला माने नैबेयावहाय जोङो माजों रानोबा 0.3 मोनहैगोन जोंना बेवहाय नाय जों थोंजोङै नाय जिहेतु जोङो बेयावबो 0.3 दङ आरो बेयावहायबो राननानै जिहेतु मोनहैदों बिनि रानगासेया बेसेबां 0.3 दङ जों बेयावहाय नाय बेयावबो 3 दं बेयावबो 3 दं 3 जों मा सानजाबा 3 मोनगोन जोङो 1 3 जों जिहेतु 3 सानजाबा जोङो 1 मोनगोन ना 3 जों जोङो 3 सानजाबा मा मोनो जोङो 1 मोनो दानिया नाय 1 मोनबाय जों ना 1 दानिया जिहेतु जे 3 जों 1 जों सानजाबा मा मोनगोन जोङो 3 जों 1 जों सानजाबा जोङो 3 मोनबाय दानिया जोङो मा मोननांगौ नैबे लाथिख' मोनथाम मोनहैनांगौ जोंना लाथिख' मोननै आरो माने इयावहाय मा जानांगौ जिहेतु जों सानजाबनानै नैबेजों सानजाबनानै जोङो बेखौ सानजाबनानै मा मोननाय जानांगौ नैबेखौ मोनहैनांगौ होमबा बेयावहाय मा दङ आगदाथिं मा दङ दशमिक आगदाथिं मोनथाम अनजिमा दंहैयो ना मोनथाम सानजिमा होमबा जोङो नैयावहाय जिहेतु नैयावहाय मोनसे सानजिमा दं मोनसे सानजिमानि सिगाङावहाय दशमिक दङ ना बा दशमिकनि आगदाथिं मोनसे सानजिमा दंखायो होमबा गासै मोनबेसे नांगौ बेवहाय दशमिकनि आगदाथिं मोनथाम सानजिमा थानांगौ बेयावहाय मा दङ बेवहाय जोङो मा नांगोन मोननै नांबावगोन जोंनो ना जिहेतु इयावहाय मोनसे दंखायो इयावहाय मोननै नांगोन होमबा मा जानांगोन जोङो 0.1 खालामनांगोन जोङो ना एबा जोङो बेजों बेखौहाय रानैबाबो जागोन होमबा जोङो मा सानजाबा मोनगोन जोङो जिहेतु जों मिथिखायो 3 जों 1 सानजाबा जोङो 3 मोनो दाना इयावहाय मोनसेनि सिगाङावहाय
दशमिक दङ होमबा जोङो गासै मोनथामनि सिगाङाव मोननांगौ नालाय जोंनो मोननै नांबावगोन जोंनो ना बेयावहाय जोङो मोननै नांबावगौ नालाय बेयावहाय 0 मोनसे होदेरबानो जाबाय मा जागोन बिनि फिननायाहाय 0.1 जागोन एब्ला जोङो 0.03 खौ जों माजों राननांगोन 0.3 जों राननांगोन जोंना 0.003 खौहाय जोङो 0.3 जोंहाय रानबाबो मोनगोन जोङो ना होमबा मा जागोन जोंनाहाय 0.1 आहाय बेनो जागोन सरि 0.01 आहाय ना 0.01 आहाय बेबायदिनो माखासे कुइसन दंबायमोन कुइसनखौहाय बारा गोसोआव गैया ना जुदि नोंथांमोनाहाय कुइसनखौ गोसोआव दङब्ला ना खोन्थाहरबानो जाबाय जे मा होनदों कुइसनावहाय माखासे होनदोंमोन जे बायनाय बेसेन ना बायनाय बेसेन दङ बायनाया ना बेसेबाङाव बायदोंमोन बियो 800 आव बायदोंमोन बेनिफ्राय 20 जौखोन्दो लानानै मा खालामदोंमोन बियोहाय फानदोंमोन अब्ला बिनि फाननाया बेसेबां बेखौ दिहुननांगौमोन ना बिनि फाननाया बेसेबां जायो बेखौहाय दिहुननांगौ बेबायदिमोन ओमफ्राय नोंथांमोना कुइसनखौ गोसोआव दंबा खोन्थाहरबानो जाबाय आरो मोनसे दंमोन 6000 ना 6000 बे 6000 खौ बोसोरारि 5 जौखोन्दो हारै 1 दान ना 1 दाननि होनना बुंदों 1 दानावहाय बेयो बेसेबां जाहैगोन बेखौहाय दिहुननांगौ जुदि नोंथांमोना कुइसनखौ गोसोआव दंबा कुइसनखौ खोन्थाहरबानो जाबाय जुदि बेखौ बानायनांगौबा मा जागोन बेयावहाय ना गोरलै सुदाव होननानै बुंदों गोरलै सुदावहाय जिहेथु गोरलै सुदाव होनदोंना जिहेथु जोङो गोरलै सुदाव दिहुननांगौ होमबा गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन गोरलै सुद दिहुननांगौबा जोङो मा जायो SI = PRT गोरलै सुद माने मा सिम्पल इन्टारेस्ट PRT माने P माने प्रिन्सिपाल R माने रेट T माने टाइम ना बेनिफ्राय मा जागोन 100 खालामनांगोन जों ना मायावहाय जिहेथु बेयाव 6000 दङ मोनसेया आराहाय मा दं 5 बेनिफ्राय टाइमाहाय 1 मान्थ दङ जेब्लायबो जोङो 1 इयारनिखौ दिहुननांगौ जोङो ना 1 इयारनिखौ बेयावहाय 6000 जाबाय 6000 बेनिफ्राय आराहाय बेसेबां नोङो 5 दानिया मा नोङो 1 मान्थ होननानै बुंदों 1 मान्थ जे जोङो 1 मान्थ नाथाय मा खालामनांगौ जोङो बोसोरनिखौ दिहुननांगो बोसोरसेनिखौसो मा जायो जे जोङो बोसोराव बेसेबां थायो 12 दाननि जोङो सेखौ बाहाय जोङो दिहुननांगोन होमबा मा जागोन बेवहाय समाहाय 12 बाहागोनि 1 बोसोर जागोन बियो 12 बाहागोनि 1 बोसोर होमबा बेयावहाय मा जागोन 12 बाहागोनि 1 बोसोर गायाव मा जागोन 100 बा 100 लाथिख' मोननैजों लाथिख' मोननै दानबाय 12 जों जोङो 60 खौ रानबा बेसेबां मोनगोन जों 5 सानजाबा बेसेबां जागोन बियो 25 ओमफ्राय एसआइआ 25 जाहैबाय ओमफ्राय गासै बेसेबां होनांगोन बे गासै बेसेबां जमा जाहैगोन होनबाथाय नैबेयो 6000 जों 25 जों 6025 रां जाहैगोन बियो ना जुदि बेखौहाय दिहुननांगौबाहाय बेनिफ्राय मोनसे दंबायमोन ना मोनसेया मा होनदोंमोनलायो जुदि नोंथांमोनाहाय कुइसनफोरखौहाय ना गोसोआव दंब्ला फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय बेनिफ्राय दंमोन मोनसेया मा होनदोंमोन दानि 800 ना 800 बेखौहाय 20% आवहाय फानदोङो अब्ला जों माखौ दिहुननांगौ होनदोंमोन बायनाय बेसेनखौहाय ना फाननाय बेसेनखौहाय दिहुननांगौ होमबा जिहेथु बेवहाय 20% होनना बुंदों ना प्रफिट होनना बुंदों 20% प्रफिट जों जेब्ला बेखौ फ्रेक्सनाव लांगोन बोखाव खोन्दोआव लांगोन बियो जोङो मा जायो 1/5 जागोन ना 1/5 माने माबोरैहाय जे जोङो 20 जौखोन्दोखौ मा खालामनाय जोङो 100 बा 1 जों 1 सरि लाथिख' जों लाथिख' 2 जों 1 बेखौहाय 5 ना बेबायदि होमबा 1/5 मोनगोन जोङो जुदि बोखाव खोन्दोआव लाङोब्ला बेनिफ्राय नैबे मा जागोन होमबा बेवहाय नैबे मा जाबाय SP ना आरो नैबे प्रफिट ना प्रफिट दानिया बेवहाय मा जागोन 5 जों जोङो जिहेथु प्रफिट होनना बुङो ना होमबा जोङो माखौ दिहुननांगोन जोङो CP खौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो CP खौ दिहुननाय लोगो लोगो CP खौ मा खालामनांगोन CP खौ दिहुननांगौबा जोङो SP निफ्राय प्रफिटखौ माइनास खालामनांगोन बा 5 निफ्राय 1 माइनास खालामबा मा जागोन बेवहाय 4/5 होमबा नै मा जाबाय 4 आहाय मा जाबाय CP आरो 5 आहाय मा जाबाय SP जिहेथु बेवहाय CP आ होनाय दं बेसेबां 800 ना CP आ जिहेथु 800 दं जोङो 800 खौ माजों राननांगोन नैबे जों मोननाय CP जों राननांगोन जोङो 4 जों होमबा 4 जों 800 खौ बेसेबां रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 200 ना बेखौ राननाय लोगो लोगो बेसेबां मोनगोन जोङो 200 मोनबाय जोङो ना राननाय लोगो लोगो रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 200 दाना बे 200 खौ जों मा खालामनांसिगोन नैबे SP जों सानजाबनांसिगोन जोङो SP आहाय बेसेबां जाबाय बेवहाय SP आहाय बेसेबां दङ 5 मोनबाय जोंना SP खौ जों 5 मोनबाय 5 जों मा खालामनांगोन 200 खौ सानजाबनांगोन होमबा बेसेबां जागोन बियो 1000 जागोन बेयावहाय ना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बिथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।